ना सारनायदों आरो जों लोगोफोरनि ना सारनायदों आरो ना ना सारनायदों दे दै लोगोफोर आं ना हमनो नागिरदों आरो ना हमनोसै आङो थारमाने बेहाय ना हमनो नागिरदों आरो ना मेला मेलाथारनो नाया बिराद बारदों मेचिना लागायबाय नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना फारि फारि लोगोफोर सारखांबाय दा जोङो नै सारखांबाय गैया नायानो गैया ओइ बेनो नाया सायगासिनो नै गैया गैया नै मेचिनानो जाबावलासो भाग्य गाज्रि अखाबो हाहां जाबाय अखाबो हाबाय एकदम जाला नै रानबाय लोगोफोर गैया आदौ सायनोसो जालायनोसै दाना सायनांगौसो जालायनोसै